जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुमा जानानै थाङो। नंगौ गुबुन गुबुन जिल्लाफोराव जेरै दखरा फरायसा आफादफोरा बोसोरसालिया जथुमा खुंफुंनाय बादि जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुमा आरो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 5थि 2 बोसोरसालिया जथुमा खुंनाया दिनै चिरां जिल्ला थाइखाजरा राइन' गेवलां गेलेग्रा फोथाराव खुंजानाय हाबाफारिया मेहेर गोनाङै जोबनानै थाङो। बे हाबाफारियावनो मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। जिथि दुवार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि खुंगा 22 बोसोरसालिया जथुमाखौ नैबे थाइखाजरा राइन' स्पर्टिं क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया 13 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 14 डिसेम्बर बियो दिनै जोबनानै थांबाय आरो बे दिनैनि नैथि हाबाफारि बायदियै नैथि दिननि हाबाफारि बायदियै दिनैनि बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुसुर दिपेन बर' सारा जोंनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन। दा बेखायनो सारखौ आङो बे समाव जोंनि हाबाफारिखौ बाहागो लाफैनानै मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय आङो बे समाव सारखौ दखरानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरदों। आरो बे हाबाफारियाव दिनैनि बे गेवलां मेलावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिलीप कुमार बसुमतारीजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहाबो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैबाय। बेखायनो आङो दखरानि जानानै बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय आरो हाबाफारियाव खावलायनाय बायदि जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सारमोन आरो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा माननि आलासि हिसाबै हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनानै जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैनायनि थाखाय आङो जोबोद जोबोद साबायखर जासिहरदों। आरो दिनैनि बे 14 डिसेम्बर बे हाबाफारियाव जोङो मोनसे फरायसाफोरजों सावरायनाय बेखौ जोङो लादोंमोन आरो बे फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारियाव जोंहा फुंखा सुबुं महरै डक्टर अजित बर' आथिखालाव गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं साराबो बाहागो लाफैदोंमोन। बेखायनो बे फरायसाफोरजों सावरायनायाव बाहागो लाफैनानै जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय जोंनि फरायसाफोरखौ गियान होफैनाय आरो जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव मदद खालामफैनायनि थाखाय आं सारनिसिमबो दखरानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरदों। आरो बे हाबाफारियाव दिनै फरायसाफोरजों सावरायनायाव बे मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनिनो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म। आङो सारनिसिमबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय आं साबायखर जासिदों। बेबायदिनो जोंनि हाबाफारि मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम जाय हाबाफारिफोरखौ जों हांख्रायनाय बादि आलासि बिथांमोनहा जोंनि खावलायनायखौ मान होनानै बाहागो लाफैनानै जाफुंसार होबाय। बेखायनो गासै आङो आलासि हांख्रायजानाय आलासि बिथांमोनखौ आङो बे समाव साबायखर जासिहरदों। आरो जोङो बेखौ बुङालासे जोङो बेखौ थानो हाया जे जोंनि दिनैनि बा मैयानिफ्राय जागायनानै जोंनि बे दखरानि 22 बोसोरसालिया जथुमा लोगोसे थाइखाजरा दालाइसा एबसुनि 5थि 2 बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव जाय गेदेमा बिथांमोनहा जाय वेल उइजार बिथांमोनहा जाय गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनानै रांनि मदद हरनानै माइरं सेरसे हरनानै बा बेबायदिनो दालि आलु बेबायदिनो संख्रि बानलु बेबायदि जोंनो अनसुंथाइ हरनानै जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ जे मोजाङै मोजां बारहोहरबाय जाफुंसार खालामनायाव जोंखौ बेबायदि सहाय हरबाय। आं गासै रायजो राजा आरो जोंनि वेल उइजार्स गासै गेदेमा बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय दखरा दुलाराय जिथि दुवार दखरा एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनानै होनायनि थाखाय आङो नैबे थाइखाजरा ओनसोलनि गासै रायजो राजा आरो जों बे आफाद बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दानानै होनाय आरसिनि मानगोनां मासिगिरि आदा प्रनय बसुमतारी गाहाय लेंथुमगिरि आदा साबुराम बर' आरो गासै आरसिनि बिबानगिरि बिथांमोनहा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनानै होबाय। बेखायनो आङो
खुंफुं आफादखौबो गोसो गोरबोनिफ्राय जिटिडुआ दख'रा एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिबाय। जोबनायाव आं दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मुंख'जोबनो हायै गासै जोंनि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा फोरोंगिरि फरायसा बिथांमोनखौ बे हाबाफारिखौ मैखोम जाफुंसार होनायनि थाखाय आङो बयनोबो साबायखर जासिहरनानै आङो बेखिनियावनो आंनि साबायखर जासिहरनाय बेखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।